बेखौ सेफ्लेनानै खारै संख्रि लगायदोनै ओमफ्राय नै बैग्रि बेगर माखा पुरा जाजोबगोन बैग्रि माखाखौबो खुदैयानो गजोब्बाय बेयाव खारैल' फोनना लादो खारै संख्रै थाव खुदैयानो स्रा स्रा गजोबलायबाय मजा गरसेबो बेगर गारा आं सब जाजोबगोन बैग्रि जायांगो दै गाइसफोर नै बैग्रि दामाम जागोन बैग्रि मजायो आरो बेगरखौ जागोन आं मन' जोबगोन एकदम गरसेबो गारखाया जाथ्राखैमोन बेगर दामाम गोथाव जाखादो माबा होना दोनदो ना आलु फिसा मजा बैग्रि आसार रखम खालामना दोननाय माने मिथाइ गुरु होनानै दोनदोसो दामाम हिट जाखादो सान्दुं गोसादो namanya बेगरखौ गारबा भिटामिन थांखानाय रखम मोनो ओंखायनो बेगरखौ गारजोबदो सोर बेगर जानो हाया कमेन्ट सेक्सनाव लिरहरबानो जाबाय दामाम हिट गरसेबो गारा आं बेगरखौ गारनाय नुदों बेगर नोंसोरो